दिनैयो चिकेन ग्रेभि बानायनो नागिरदों ओमफ्राय आङो दाख्लैयो आसाम टु चेन्नाइ ट्रेभेलिं ब्लग भिडिअ होदोंमोन आङो दा चेन्नाइआव दङ नालाय ओमफ्राय आङो दा रुमाव मोनफैनानै क्वारेन्टाइनाव दङ 14 डेज जोंखौ क्वारेन्टाइनाव दोनना होदों ओमफ्राय दा जोङो हम क्वारेन्टाइन दङ आरोना रुमावनो दिनै फैयै 6 डे जाबाय दा जोङो 6 डे क्वारेन्टाइन ओमफ्राय आङो दिनैयो चिकेन ग्रेभि बानायनो नागिरदों स' आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों चिकेन ग्रेभिखौ माबायदि बानायो ओमफ्राय आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव जाहाथे आंनि मोनफ्रोम गोदान भिडिअआनो नोंथांनि खाथियाव सौहैयो ओमफ्राय दा नै नोंथांमोना नायलांदो चिकेन ग्रेभि बानायनायाव मा मा नांगौ जायो आं गासिखौबो रेडि खालामनानै लाखाबाय ओमफ्राय नायलांदो माबायदि जायो चिकेन ग्रेभि बानायनाया ओमफ्राय दा नै जोंना बेदरा मोनफैबाय जोंथ' बाहेरायाव ओंखारनो मोना नालाय ना रुम खाथिनि मानसिनाव जोङो फन खालामनानै मांगायदोंमोन बेदर जानो लुगैदों दिदि जोंनो बेदर लाबोनानै होफैलाय मार्केटनिफ्राय बिदि होननानै ओमफ्राय फैबाय नालाय ना गथ'आ नै बेदरखौ जोंनो होफैबाय थेंक इउ स' माच बाबु ओमफ्राय दा नै जों जा नांगौ बेखौ रेडि खालामनानै लाखाबाय चिकेन ग्रेभि संनोबा सिगाङावनो आं बेबायदि रेडि खालामनानै लाखायो पियाज सामब्राम गुफुर हाइजें बानलु नोरसिं बिलाइ दुन्दिया बेखौ माने इम्परटेन्टखा आरोना चिकेन ग्रेभि संनोब्लाथाय ओमफ्राय माने गावबा गावनि गोसो बायदि आरो जेसेबांखिनि होनो गोसो बेदरनि अनुमान मथे जों गावबा गाव होनो हायो आरोना ओमफ्राय दिनै आङो मस्ला मस्लिफोरखौबो बेबायदि आङो रेडि खालामनानै लाखायो चिकेन ग्रेभि संनोबाथाय ओमफ्राय नैबे जाबाय हालदि पाउडार नैबे कालार पाउडार ओमफ्राय नैबे गरम मसला नैबे चिकेन पाउडार नैबे ओमफ्राय मा होनो जिरा पाउडार नैबे जाबाय दुन्दिया पाउडार आरोना बेफोरखौ गासिखौबो रेडि खालामनानै लाखाजोबनांगौ आरो नैबे जाबाय चिकेनखौ आं रेडि खालामनानै लाखाबाय सुनानै दाउ बेदरखौ ओमफ्राय नैबेयाव पियाजखौ फिसा फिसा हानानै आङो ग्रिन्डारावहा पिसिनानै लानोसै आरोना नैबेयाव मिक्सियाव ग्रिन्डाराव ओमफ्राय बानलु कारि पात्ता ओमफ्राय दुन्दिया नोरसिं सामब्राम गुफुर बेफोरखौबो आङो दा ओमफ्राय पेस्ट खालामनानै लानोसै नै बेबायदि ओमफ्राय दा आंहा गासैबो रेडि जाखाबाय पेस्टफोरा सारायाबो जा खुख्राख्रा गोदान बायनो हायाखै दा जों क्वारेन्टाइनाव दं नालाय सारायखौ गोदान बायनो हायाखै ओमफ्राय दा जोङो क्वारेन्टाइन जोबबोला गासिखौबो गोदान बायनानै लानोसै नैबेयावनो आङो संनानै दिन्थिथ'नोसै नोंथांमोनखौ खिन्थु मुगैनाङा दे सारायखौ लेथ्रा इदि होननानै नै बेयो जाबाय पियाज होनायनि सिगांनो बेखौ थावाव सेरनानै होनांगौ सफ ओमफ्राय गलमुरिस ओमफ्राय लं इलासि ओमफ्राय नैबेखौ तेजपात होनना बुङो आरोना तेजपात्ता होननानै बुङो ओमफ्राय नैबेखौ बिदि होनानै ओमफ्राय अरखौ एसे फिसा खालामनानै हालका होनानै बेखौ फ्राय खालामबाय थानांगौ मोजाङैनो 1 निफ्राय 2 मिनिटसिम बेखौ मोजाङैनो फ्राय खालामनांगौ आरोना नैबे जाबाय सामब्राम गुफुर दुन्दिया नोरसिं बिलाइ ओमफ्राय हाइजें पेस्ट आरोना गुन्दै खालामनाया आं दहाय ग्रिन्डाराव पिसिनाया ओमफ्राय नैबे मस्लाफोरखौबो एड खालामनोसै आङो बेखौबो खनसेयावनो थावावहा एवफानांगौ आरोना मोजाङैनो फ्राय खालामनांगौ आरोना दा नै मस्लाया फ्राय खालामनानै मोनबाय 2-3 मिनिट बेखौ आरामसे फ्राय खालामनांगौ ओमफ्राय फ्राय खालामखानानै नै थावा गोजौआव फैबाथाय ओमफ्राय चिकेनखौ होनानै होजायो ओमफ्राय नैबे आं दा दाउ बेदरखौ लखबनानै होबाय आरोना मस्लाया मोनबाय नालाय मस्लाखौ मोजाङैनो मोनहोनांगौ 2-3 मिनिट आरामसे फ्राय खालामग्रोनांगौ आरोना मस्लाखौ ओमफ्राय संख्रि होनानै बेदरखौ आरामसे एरनानै मोजाङै लगायनांगौ आरो जेनेबा बेदरा जेथिंबो संख्रिया मोजाङै नांनाय बायदि खालामनानै ओमफ्राय बेखौ दसे बिनि बेदरनि दैया ओंखारगौ माने खोबनानै दोननांगौ आरो गेजेर गेजेर नायबाय थानांगौ माबोरै जादों बेदरा
ना बेदरा अलरेडी मोजाङै फ्राय जाबाय मोजाङै फ्राय जाबाथाय मिथिखायो आरोना थावा माने सायाव फैखायो ओमफ्राय थावा सायाव फैबाथाय फ्रायखौ मोजां जाबाय होननानै साननानै लादो जि गोलोमजोबबाय नै गोलोमजोबबाय नै माखासे फुंनोसैबो गोलोमनानै खस्थ' जागोन ना आं चिकेन ग्रेभि संनाया ओमफ्राय नैबे बिलाहिखौबो ग्रेभियाव होयो चिकेन ग्रेभियाव ओमफ्राय सोरबा सोरबा फ्राय खालामखानानैबो होफाखायो ग्रेभिखौ खिन्थु आंना संनाय स्टाइला एसे आलादा जेब्ला बेदराव दै होगोन ना दै होनायावसो आङो ओमफ्राय बिलाहिखौ हानानै होगोन आरोना बेयावहा ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थादो आं माबोरै बानायलांबाय थायो ओमफ्राय नै दा बेदरा मोजाङैनो फ्राय जाबाय नालाय आङो दै होनोसै ओमफ्राय दैखौ जाय नै बेसेबां होनो गोसो होबानो गावनि गोसो बायदि बेसेबां बुरजा जुस जानो ओमफ्राय बेसेबां बुरजा ग्रेभि खालामनो गावनि गोसो बायदि नायनानै बेदरा जेसेबांखिनि दै होब्ला मोजाङै मोनगोन बेखौ नायनानै होबानो जाबाय आरोखि आरोना गरम मोननानै आंनो बे दा कुलाराव बार लांगासिनो आरोना जा गरमखा जोंनि आसामावसो बिराद मोजां माने सबबो नर्मेल जायो सबबो मोजां क्लाइमेटआबो बिराद मोजां जोंना आसामाव ओमफ्रायो नैबे चेन्नाइआव ना ओरैबायदि गरम जायो जोङो मास मोनथाम मोनब्रै जाब्लाबो अखायानो खनसे फैया ओरैनो एसे अखा हागोन बायदि जायो खिन्थु हाया आरोना क्लाइमेटआ बिराद गाज्रि जोंनि सुट खालामा जोंना जेनेबा आसामा बिराद मोजां आरोना थान्दाबो बांद्राय गरम बोथोराव बांद्राय गरम जाया जाब्लाबो एसे एनै गरम जायो आरो खनसेनो सान्दुं दुंब्ला खिन्थु अखाया बांद्राय हायो बेनि थाखाय जों गरमखौ बारा फात्ता मोना नै ओमफ्राय जोंना दा चिकेन ग्रेभिया रेडि जाहांबाय मोनसिगोन ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय संनानै 20-30 मिनिटसो संनांगौ आरोना बेदरखौ मोजाङै मोननो थाखाय ओमफ्राय 30 मिनिट संब्लानो काफि बयलाराथ' ओरैबाबो एसे गुरैखा नालाय दा थाबनो मोनो संख्रि नांगौ साखिनि आरोना सुपार बहुत टेस्टी जाबाय ओमफ्राय दुन्दिया एसे होनोसै लास्टावहा टेस्टी जायो बिरादनो खांनोसै समाव होनांगौ आरोना वाव फाइनाली आंनि चिकेन ग्रेभिया सङै रेडि जामारबाय ओमफ्राय नोंथांमोनाबो मालाबा आंनि बानायनाय टिप्स बायदि ट्राइ खालामनानै नाय माबोरै जायो खिन्थु बहुत टेस्टी जायो आं बहुत टेस्टी मोनो आंनि संनायखौनो बाखनानै लायो आरोना ओमफ्राय दा आङो ओंखामजों एसे टेस्ट खालामनानै नायनोसै बहुत गोबाव जाबाय माने आङो चिकेन ग्रेभि बेबायदि मोनजाया बहुत लुगैनानै दङमोन आफ्टार 5 months आं दिनै चिकेन ग्रेभि बानायदों ओमफ्राय दिनै जाबाय ओमफ्राय आङो ओंखाम जानायाव पियाज गोथां आरो बानलु गोथां बिराद जानो मोजां मोनो आं बानलु गैयाबाथाय ओंखाम जानो बिराद बायो माने आङो बानलु बिराद जाखायो ओंखायनो आं रांखिनिबो खोमाना रांखिनि बायदि नुयोना आंखौ लोगोफोर आं बिराद बानलु जायो दे आङो मिसाखौ बुङाखै आं बिराद बानलु जानो मोजां मोनो जाय आंखौ गामिनि मानसिफोरा मिथियो बिसोरो मिथिखागौ आरोना आं बानलु जाखायो होननानै ओंखाम जानायफोरावबाबो हाबा खाजोबा बिसिनाफोराव थांब्लाबो आं बिराद बानलु जाखायो ओमफ्राय आरोबाव आंनि मोनसे सेक्रेट खोथा आङो बेदर जाबाथाय ना हारा जानो मोजां मोनो आं बेदर जानायफोराव हारा मोनाबाथाय बिराद गोथाव मोना आङो खिन्थु बेदर जाबाथाय आंनो हारा अरनो मोनबासो आङो मोजां मोनो आरोना नोंथांमोना दिनै आं शेयार खालामबाय आंनि मोनसे सेक्रेट खोथा सो दिनैनि भिडिअआ एसेनोसै लोगोफोर जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव ओमफ्राय आं नोंथांमोननि सिगाङाव आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअ लाबोनो नाजाबावगोन नोंथांमोननि अनसायनाय मोनगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय बाय बाय टेक केयार